लाख थाखानि बन दं बाहाय नालाय गिदिर गोलाव खानानै दंफाङा नांथानानै थाबाय माबायदि डाउन नै बिराद गोजौखा बियो बिदिनो मा बामदों बिदिनोथ' खालि बथल है माने बाहाय बुखांबाय बेनिफ्राय आरसियाव बहायगोन बेनिफ्राय आरो इन्जिन नाम्बारखौबो लागोन बेदरजों सासेयाव बेसे लाखो 300 थाखा लाबाय नैबेनो नै सार दामफार जिसिबि दंलै नै स्टक दोनजोबो माने टाउनाव दा मोनायाव बोसिगोन आरो बेखौ लांमारसै BMW खौ फैसायालाय दङ ओमफ्राय जेव जोंनाबो सालायनो रोङा ना हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान दिननि गोदान ब्लग भिडिअ'आव आं दा दंफैयो नै गुवाहाटीयाव RTO अफिस बे गारिखौ लाबोदों एसे झामेला जानानै माने बे गारिखौहाय मेघालयआव ट्रान्सफार खालामदोंमोन नाम्बारखौ ओमफ्राय उनावहाय गारिया बोरायद्राय जानायखाय मेघालयआव ट्रान्सफार जायाखै NOC खौ माने दिरुननानै लांबायमोन आरो गुवाहाटी RTO निफ्राय ओमफ्राय दा लांनानै हजोंहाय एक्सेप्ट जायाखिसै गारिया 2009 नालाय 12 निफ्रायल' जाहैदों मेघालयआवहाय ओमफ्राय दा बेनि थाखायनो लाबोफिननानै दा केन्सेल खालामनांगौ माबाखौ NOC खौ बे NOC खौ केन्सेल खालामबासो आंनाव ट्रान्सफार जागोन आरो गारिया ट्रान्सफार जायाखै दासिमबो दा दिनै NOC केन्सेल जाबासो ट्रान्सफार जासिगोन मा प्रसेस दं नोंथांमोननोबो देखायनि ब्लगनि गेजेरजों बे NOC केन्सेल खालामनायावहाय माने CSS नाम्बारखौ खोमोरनानै माबायो जाहैदों दा बेनि थाखायनो गारिखौ लाबोनांबाय आङो गुवाहाटीयाव दिनै डिउटियाबो एबसेन्ट जाबाय सुटि दा डाबल खरसा जाबाय आंना बिराद खरसा थांबाय थांलाय फैलाय ओमफ्राय आं हारसिंल' नङा लोगोफोरबो फैफादों सेंग्राफोर लाबोफादों आङो साहा लोंगासिनो ओंखाम उखैबाय होननानै खुगायाव राव गैथ'आ र' ओंखाम उखैनानै जाला साहाखौनो लोंथ'दो दे गोथाव मोनखायो आं बिरादनो साहाखौ बिराद गोथाव मोनो गुवाहाटीनि साहाया गोथाव दा औ मोनसे जुप्रियाव जिरायनानै साहा लोंदों नै गोदै गैया गैनायालाय बाजै हटेलालाय दं दा बैयाव ओमफ्राय दुप्लिकेटसो इयो अरिजिनेल नङा हाब मदिजों मामाजोंखौ उनाव दोननानै आवगायाव जिरायनानै साहा लोंबाय नै बिसोरो खुगायानो बिसिजोबनाय एसे टाइमा दा नै 11:01 जाबाय बे माबानि 12था जाथ'वाखैलै दानो जाखायालै ने ओंखाम बारा उखैथ'वाखै दा एकथायाव जानोसै खामानि जोबबा जानोसै रा खेबसेनो जायो दा लाइनाव थानांगौनो नै माला फैगोन जोंना लाइनाबा RTO अफिसा बेनो एसे सिगाङाव दङ दा जोंनि लाइन फैबासो माने थांनानै सोनो मोनगोन आरो सिङाव सोलाबायनो होआ जाहैदों जायगा गैया ओंखायनो दा साइडआव लाखिनानै दं बे जोंनि माबाया एजेन्टआ थांदों माने दालाला बानायनो दा बे लेंहरबा थांसै आरो सिङाव सोनोसै गारिखौ दा टाइमा जाबाय 12:30 ओमफ्राय दासिमबो जाया माने मोनसे घटना जालायबाय जोंना ओरै मेघालयनिफ्राय आरो मेघालय RTO निफ्राय माने मोनसे NOC लिरना हरनांगौ जाहैदों माने मानि थाखाय केन्सेल खालामदों बेखौ लिरना हरनांगौ जाहैदों हरैनिफ्राय माने एसे लुबैदों ना मानो फैसा ओमफ्राय दा होआ जोंना माबाया एजेन्टआ बेनि थाखायनो दा हरैनिफ्राय बिहरगासिनो दा एसे टाइम नांगोन दा 12:30 जाबाय ओंखाम उखैबाय बेखायनो जों दा ओंखाम जाहैग्रोनोसै आरो ना ओंखाम जानानै फैनोसै जानानै फैनानै आराम ओमफ्राय BMW आव हाबमारो नै BMW आव हाबनानै लांसै नामा फैसायालाय दङ ओमफ्राय जेव जोंनाबो सालायनो रोङा ना गारिया गंसे दंखायो ओमफ्राय सालायनो रोङा साथामबो बेखायनो लांनाय जाबाय फैदों ओमफ्राय सासेबो गारि रोङा रावबो गारि सालायनो रोङा जों दा ISBT नि बाजै हटेलाव थांनि मैसो जानो मैसो थाबायगासिनो ओमफ्राय जोङो गारिखौ बावनो गारबोबाय माने पार्किं मोना नालाय बख'बाथाय बिनि थाखायनो गारिखौ बावनो गारबोबाय ओमफ्राय दा थाबायगासिनो नै साइडजोंहाय फुटपाथजों ओमफ्राय मा मोनजायो नायनि बाजै हटेलाव ISBT नियाव आरो बैनियाथ' गोथाव आरोना बे माबानिया सांसारिनिया मोजां मोनजाथारो ओमफ्राय नैबे ISBT निया आं खेबसे जाखांबाय ISBT आव जानाया माबायाव थांबा बेंगलराव फ्लाइटजों थांबा बेयाव जानानै थांदों आं टाइम जाथ'यैयावहाय दा दिनै माबायदि जाखो सिगांथ' आं जाबा बारा मोजां मोनाखैमोनलाय मोननाया दिनै जाहैनायसै नैबे हटेल नै बर'नि दखान ओमफ्राय बेयाव जानो लेंदोंमोन आं मानो जाया जोंथ' मेरला जाबाय ड्राइभार लाइफआव नोगोर जाबाय जों बिदि हटेलाव जाजायो आंबो गोथाव मोनो बिदियावनो मोजांफ्रा जानो बर'निसो ना
थोरसियाव बेदरखौ सानालासिनो बै किशोरबारियासो मेगनाव फैबाय थागोन आंना जालाय बिसोरो बेलाय बे बास स्टेन्ड ISBT नि बेनिफ्राय क'क्राझार बङाइ अबाव थाङो तेजपुर गासिबो मोनजोब्बाय आरो बेसेबां गुवाहाटीनिफ्राय बास थांग्रा बास दङ बेयाव जमा जाजोबो ओमफ्राय बेनि एसे आवगोलावनो बाजै हटेल नैबेलाय बेनो बाजै हटेल थांनानै जाहैनायनि माने आंथ' जाखांखाबाय दिनै माबायदि संदों नायनि सिगां आं बारा मोजां मोनाखैमोनलै होमबाबो जोंनि आइनिया साबसिन जायोलै संनाया हटेलनिया गोथाव जाया आखायनो हिनजाव लायाखै दा नै बेजोंनो दा आखायनो हिनजाव लायाखै दा बिमाया थायो संनो नैबेलाय बेनो सिङाव नै बेबायदि मानसि गैया दिनै बारा मा जायो मा बेदर जायो ओइ मा बेदर जायो होनदों मा जायो दंजोबो गासिबो नोंनो होनदो एसे नारजि नांगौ नारजि जानो हाया माबायदि मानसिलै बेलाय गोरलैफ्रासो जाया दा नारजिखौ एफा गिदिर देरनानै दाबो नारजि जाया गोदैल' मोनखायोना अमा मेजेमजों नारजिजों एकदम मोजां साम' अनला ओमफ्राय अमा बेदर लाबाय अमा बेदरजों सासेयाव बेसे लाखो 300 थाखा लाबाय नैबेनो नै सुदासेल बोखांबोजोबखाबाय रा ओमफ्राय सुदासेल नोगोर जाखाबाय दा उदै आयु नैबेनो नै क'क्राझार ब्रान्च बेबो ओमफ्राय नैबे बास स्टेन्ड बेयाव बास स्टेन्ड एसे थांनानै लामा सेरावनो आरो बे फ्लाइअभारनि गाहायाव ISBT 2टा जानोसै नै 2टा दासो फैबाय नै बिदि मावनोनो फैनांबाय गुवाहाटियाव माबा CSS नाम्बारखौ माबादों बे वाइट पेपाराव फुखोमोरदों आरो फुखोमोरनानै मा होनो बाहाय बुखांबाय बेनिफ्राय RC आव बहायगोन बेनिफ्राय आरो इन्जिन नाम्बारखौबो लागोन बिराद जारला फाइनालि नै बेलासिगुलायबाय कमप्लिट जाजोब्बाय जानाया दा ट्रान्सफार जासिगोन ओमफ्राय दालाल हमनांथारबाय दालाल हमाबानो जायानो माबा मोनसे खाथायबाय थायो आरो दालाल हमागौमानि उमुक नांगौ माबा मेल हरनांगौ मा हरनांगौ माबा लेटार लिरनांगौ होनबाय थायो लेटारखौथ' बानायनानै हरबायमोन हरै मेघालयनिफ्राय ओमफ्राय आरो दाना मेल हरनो थिनलायबाय फैसा होआगौमानि माबा मोनसे नङा मोनसे आरो नंमारगौ फैसानि थाखाय फाग्लि गोजा मेदामसोनो माबा बानायदों ओमफ्राय फैसा मोनजायैनि थाखायनो माबा माबि बिगासिनो टाइमा बेसे जाखो 2:39 दा नै गरसकआव दङ गरसकनिफ्राय ओंखारबाय दा आमिनगावआव हाबहैगोन ना सासे लोगोनि न'आव हाबहैनो नागिरदों आमिनगावआव ओमफ्राय आमिनगावनिफ्राय खयथायाव ओंखारलांनाय जायो नायनोसै फैयाबाबो जायोमोन आरोना दालाल हमबा दा फैनानै बेकार टाइम वेस्ट बेबायदि जामनि थाखायनोथ' बायो आं गुवाहाटियाव ओंखायनोथ' गारनानै थांदोंमोन आं गुवाहाटिखौ नायलाय माबायदि जाम जायो आयौ जोंनिथिं टाउन जायगायानो मोजांलै ना जोंनिथिं जायगायानोथ' मोजां आरो सान्थि एकदम साइलेन्ट औ माबायदि गरम जायो नायलाय आरो सिमफायगासिनो जोंथिंबो बेबायदिनो माबा मेगा सिटि फैनोसैनो नै भुटानाव एकदम दिबादांसिम नांफैखायोनो मेगा सिटिया ओमफ्राय माबायदि गरम जायो टाउन जाबाना हरन दामनाय मानाय जें आयौ फेक्ट्रि सेक्ट्रि फैबाथाय गरम जाबाय हिट जाबाय आमिनगाव फ्लाइअभार बियो केन्टिनार ट्राक सालायफैबा बिराद खस्थ' मोनोमोन दिनै फैफिनबायलै बे जायगायाव गारि फिसा लानानै फेक्ट्रि एरिया गोजाब्रा बियो गासिबो नैबाय फिडेक्स माबा दङ मा होनो फिडेक्स बे माबाया अनलाइन डेलिभार खालामग्राया फेक्ट्रि एरिया बियो ओरै बै साहाजों हाबबाथाय बिराद गामि सिङाव हाबफैबाय जोंनि आमिनगावनि अयथासार दामफार JCB दंलै नै माने फुरा इयावहाय बेबायदिनि माबा सोलियो आरो नै बेखौ टाउनाव लाङो जाहैबाय नै फुरा दामफारल'खा आरो नै आयौ नायलाय कम्पानिसो जेन नै बेफोरखौ स्टक दोनजोबो माने टाउनाव दा मोनायाव बोसिगोन आरो बेखौ स्टक गोजा आरो बै हाजो गोजौआवनो ओमफ्राय हा जाबानो जायोब्रा बाहाय ओंखायनोथ' गुवाहाटियाव जै बांग्रि मावबाय बिल्डिं बायनाय मानाय खोनाया होमबा बे हाफ्रा मोजां मोनला जानला मोनला हा फुलुंबाबो नै बेलाय
बेथ' मा मोजां हा बिलाय बाला माबा हा फुलुंसो खोनोब्रा बेखौनोथ' फ्लटआव जि दै लोमोना बिदि जायगायाव नायलाय आयौ खालि दामफार नुगोन आरो जेरावबो नै 6 साखा बांसिन हनै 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 गोलैथारसैमोन नायलाय स्टक गोजा आरो बियो फाग्लासो मा बामदों नों बिदि नङाथ' खालि बथल है नै बिसि सिङाव आरो गामि सिङाव गामिनि गावनो नै बेनि न'आ लामा सेरावनो लोगोनि न' जाखां लोंखां ओंखारबाय मा गामि होनो बेखौ बायो केटेगिजार हा केटेगिजार केटेगिजार ओमफ्राय बर' गामि ना इयो बर' ओमफ्राय माबा मिक्स दङ आरो नै लामा जिङावनो न'आ दे फट' दे जों फैनाया इजों फैदों दा ओरैजों ओंखारलांसै आरो मा होनोमोनलाय बेखौ सकि गेटजों ओंखारनोसै सकि गेट सांसारि सकि गेटजों जों सिगां थाग्राजों इजों ओंखारनोसै बे लामाया बेजों सकि गेटजों जानानै ओंखारनानै फ्लाइअभार गाखोनानै ओंखारलांसै आरो गामियानो बेबायदि बेजों ओंखारबाय जोङो नै हाजो खाथियाव बिराद समायना नुयो गामिखौ ओरैजों दुब्लि ओमफ्राय नै दुब्लि बेजों एकदम एखे नै क'क्राझार दिरिबिल थांग्रा लामा बायदिसो मोनबाय आं बे माबाखौ जायगाखौ ओरै साइडजों पाहार ओमफ्राय बिलाइफ्राबो बिदिनो दंजोबो नै बिदि बावखुंग्रियाव थाङाखै नों थांफेराखै आं देग्लाय थांगोन आं खनसे थांदोंमोन ओमफ्राय माबाफ्राय गिजिलाबो फुनदों देग्लाय नायनि लामानिफ्राय खनसे थांदोंमोन आङो बैसागुआव ओमफ्राय जायगा गैयि ब्लड गिदिंना फैबाय लामानिफ्राय लामा जायगा मोनखाया दा लामा जायगा मोनैनो हरैजाय एसे हाद्रि फुरा माल स्टक खालामोना नै बिथिंजायनिफ्राय जावोनो नै मालखौ लांदां गोजा बेसेबा गोबावनि उनाव जों थाग्रा इमामि गुदामाव दंफैयो नै सकि गेटनि बेनि जास्ट बायहेरायावनो दङ आरो ओमफ्राय बे बाजारा नै जों बाजार खालामग्राया मैगं थाइगं बेदर लाग्रा थांनोसै दा टाइमाबो जाबाय मोनाहैसिगोन जोङो नै 5:30 जाबाय बेलासिनि टाइमा फ्लाइअभार मोनफैबाय नै गाखोनोसै फ्लाइअभारजों ओरै साजों आलु सामब्राम लड जायो बेनिफ्राय फार्स्ट टल गेट मोनफैलायबाय नै मदनपुर टल गेट बिराद टाइम लायो बेनियाबो एसे बिना दिनै थाब गेंदोंथ' नै एसे थाब गेंदों गेंबाय बेलाय केमेरा देखायनायखाय थाब गेंबाय खोमालै टाइमानो 7:13 जाबाय ओमफ्राय ओरैजाय क्रिकेट नायनायनि पुरा दुम दा क्रिकेट नायनायनि गासिबो क्रिकेट बेबो क्रिकेट नों नायाखै नायदों आहा नै सालायबाय था हारसिं सेस क्रिकेट नायजोबदों गावबागाव सोरजों दं क्रिकेटानोथ' दिनै इन्डिया नाइदारलेण्ड बेसेबां सोर बुदों इन्डिया बेटिं फार्स्ट बेसेबां बुखो बेसेबां थांखो आबिसेक थांबायलै माबा चाइनिस मालसो जाबाय आउट जाबाय आबिसेकआ कब तक चलेगा पता नहीं होननायनि बेसेबां बुखो बुनायालाय दासो 10 अभार रानालाय 23 रान सासे आउट जाबाय ओमफ्राय जाथ'नामोन ना दा देरहागोन अरजाया फाइनालि नै कालजरनो बरपेटा पेट्रल पाम्पआव इन्डियान अइल बाहाय दसे लाखिथ'दों टायारफ्रानो जाया नालाय ने टायारफ्रा सेस जामजोबनाय ओंखायनो दसे थाथ' फैनांबाय हाइवेआव फुरा खारबाय थाबा गरम जायो टायार जामनायबा ओमफ्राय फुरा ब्रेकार फिसा बिदि दंना क'क्राझार बङाइगावनिफ्राय गुवाहाटि फैबाथाय बे बिराद मोनसे डिस्टार्ब जायो आरोना फुरा बिदि जाग्रा स्पिड ब्रेकारा ब्रे थायोना फुरा दिनै नै नादा गबाय नै बेनिया बबेनाबा फार्स्ट स्पिड 80-90 खारनानै गारि बोराय खेबसेनो
10-15टा स्पिड ब्रेकार थायो आरो फिसा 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 फिसानो बिराद गाज्रि बेबायदि बिराद दङ स्पिड ब्रेकारा आंजों थाफा थाफा नोंसोरबो पेट्रल पाम्पआव खिनो हासुनो रोंबाय दा एबाराव नामा हाफोर गैयामोन दा हाफेराबोलै लाजिसोमोन आङो पेट्रल पाम्पआव ने फ्रिरा बाहाय दुगैनो आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम मोनथिदों पेट्रल पाम्पआव हासु मोनो खिनो मोनो होननानै बाहाय मा होनो दुगैनो मोनो हासुनो मोनो खिनो मोनो ब्रा फ्रि आराम बरिया आंबो दिनैसो फार्स्ट टाइम बेयाव हाबनाया बिदियाव माबायाव मा होनो पेट्रल पाम्पनि बे लेट्रिन बाथरुमफ्राव आरो ना मोनजोबो बिदियाव जेरावबो हाबनो मोनो बरिया बेखौ एक्सपिरियेन्स मोनो होमबा ना बेरायबाय थाबा एक्सपिरियेन्स मोनो हावा एसे खममोन उननिया माने बे स्पिड ब्रेकार ब्रेब्रेयाव खायलें एसे बोख्लेङो आरो उननिया नेबो दंमोन हावा सोग्रानै ओमफ्राय दा 10-20 थाखानि थाखाय सोर मेचिन स्टार्ट खालामबावो मोनाबायना टाइमा नै 7:35 जाबाय फाइनालि नै ओंखारबाय जोङो पेट्रल पाम्पनिफ्राय ओंखारफिनबाय 7:40 जाबाय टाइमाबो बेबायदि स्पिड ब्रेकार लागायना एकदम सलायनो बाखाय आं बिदि स्पिड ब्रेकार बाथाय ग्राट ग्राट पुरा ब्रेक किलिबारा साउन्ड जागुलायबाय ब्रेक सुआ एसे जामखानायमोन ना किलिबारा क्राक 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 गावगासिनो बिदि रानिं सालायनाय जायो ब्रेक गाबाबो उननिखौ गिनांगौ उन सालायफायोना गारि फाइनालि नै सिमलिगुरि फ्लाइअभार मोनबाय सोरबा सिमलिगुरि होनो सोरबा सिमलागुरि होनो नोंथांमोना कमेन्टआव खिथालाय सोरबा मिथियोबा सिमलिगुरि होनो ना सिमलागुरि होनो मेन सोरबा लकेलफ्रा नायदोंबा बिनिया बरपेटा साइडनिफ्राय नै बिदिनो खालि बिदिनो थंलेट गुवाहाटि मोनजासे माइरे जोंनि लामा गाज्रियावसो मोजां सालायनो फाइनालि नै सापागुरि फ्लाइअभार मोनफैबाय ओमफ्राय दसे थाथ'दों नै रेस्ट टाइमा नै 8:50 जाबाय बैजों दं हिमालय हटेल बिराद मावनाय गारि गिदिर फैबाथाय दस्रा ब्रिजआ बिदि मावना मावाथाय मिथिया बियो बिराद मावोलै नै आयौ बिराद मावनाय सापागुरि ब्रिजआ दस्रा ब्रिजआ मावना मावा मिथिया सयथिबो नैबा एसे बाउन्स जानानै बांसिन मावथारो बस बिराद मावो रिल्स बानायनायाव नै आधा घन्टा लालायबाय बाहाय मोनसे शटआवनो जा गोबाव लायो जाया नोंथांमोना नायदो रिल्सखौ माबायाव फेसबुकआव आपल'ड जाबाय डिसक्रिपसनाव लिंक दङ आरो नामाबो स्क्रिनाव फैगासिनो थांनानै नायबानो जाबाय दे थांनोसै जों दा नै ओंखारनोसै बेनिफ्राय मा नुहुरलायखो हा बेदर ए माबानानै थफ्ला जुनानै गाहरनो थिनदो गाहायनिफ्राय र' थांसैथ' गाहाय ओरै गिदिंना फैगोनथ' नांला बन्द' जाजोब्बाय ना ओरै दखान गैला थ' बै गोजौनिफ्राय नुहुरनानै फैबाय आरो नै बाहाय बेदर सावनायखौ हेलो गाइस दिनै आं सानबानि उनाव भिडिअ स्टार्ट खालामफिनबाय आं भिडिअखौ क्लोज खालामाखैमोन मानो होननानै बुङोबा ट्रान्सफार जानायखौ नेबाय थादोंमोन आं दिनै सानबा जागुलायबाय नै दासिमबो ट्रान्सफार जाया नै बिदि देखायबाय थादों नै एनअसि इस्यु देखायबाय थादों बेनो नै AS01AL6416 दासिमबो ट्रान्सफार जायाखै लेखाफ्रा नै अके गोजा ओमफ्राय जेबो चालान थालानबो गैया माने एनअसिनि इस्युआ दाबो सल्भ जायाखै आरोना बेनि थाखायनो ट्रान्सफार जायाखै दासिमबो नै आं 18 थारिखआव थांदोंमोन दिनै टेस्ट तारिख ओमफ्राय भुटान टाइम नै 1:48 जाबाय दा लान्च टाइम ओंखाम जानायनि डिउटियाव दङ आं नै गोसोआ मोजां मोनासै माने थांनानै एसे खामानि जायोबा माने साक्सेसफुल जायोबा खामानिफ्रा मोजां मोनो आरो दा थांबाय थानो बाहाय आंथ' आरो एबाराव थांखालाया मा जायो जाथोंसै बिदिनो थाबाय थागोन मालायनि बे मालिकनि नामावनो सलायबाय थागोन आं मानोना बिराद खरसा थाङो ओरैजाय 3000 थाव थांबाय प्लास ओमफ्राय जोंहा नै दिनाव हाजिरा लस जायो बेनि थाखायनो थांबाय थानो हाया आं एबार मा होनो आरो थांबावनांगौ होनना बुङोबा थांलिया आरोना बिदिनो सलायबाय थानोसै दिनै नै खामानिया दंफां मुरा रोगानायसो लड जाबाय नै दा टाइम जाथ'वाखै टाइम जाबा थांसै आरो जाबखांबाय मेचिनजों लड होखांबाय एसे गोजानाव दिनैनि दाम्पिंआ माने खाथि जायो बैयावनो आरो ओमफ्राय ओरै गिदिंनानै थांनांगौ आरो लामा गैला बेखायनो 7 किल'मिटारसो बायदि जायो गिदिंनायजों दिनै एसे गोलाव सलायनो मोनबाय नङाबाथ' खाथियावनो अखा दोमैगासिनो नै दाख्लैनिफ्रायनो सप्तासे बारा जाबाय दोमैनानै हाया अखायानो
बिराद अयथासार हाद्रि जाखाबाय अखा हाबा एसे गोजोजोबसिगोन एसे सान्थि मोनसिगोन साद्रि बाजोबनाय बे माबाया सिटफ्रा एकदम बेसे बुसिनो गुदुं गोजाना फिसा फिसानो बेजों हाबजोबो ओमफ्राय फांखा सलायबाय थानाय जायो दा नै दिनैसो एसे रडजों सलायनो मोन्दों 7-8 नम्बर गियार लगायनो मोनबाय दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव आरो नै बेजों फैबा नै 2 किल'मिटारावनो मोनफैखायो आरो बैयावनो ओमफ्राय दा ओरै गिदिंनानै फैबाय बेजों लामा गैला जावथेजोब्बाय नै गियार फेक्ट्रि बेबो उथायसिगोन ओमफ्राय बेजों फैबा 2 किल'मिटारल' जाखायो आरो बैजों गिदिंनानै फैबा 4-5 जायोदां 5 किल'मिटार जायो माबायदि डाउन नै बिराद गोजौखा बियो रड लानानै गाखोनांबाथाय 1 नाम्बाराव बोनो नागिरा बाहाय केमेरायाव बांद्राय गोजौ नुवा ओमफ्राय रियेलावबा बिराद गोजौखा आरो बिराद आप सेस जावग्लंजोब्बाय नै एफा गोजौ हाजोखौ लांदां खालामजोब्बाय बिसिम फैयो आरो एयारपर्टआ नै बिसिम सरबां रड बियो सरबां थांग्रा बावनो नै मुरामुरि डाम्पिंआ इसिबां लाख थाखानि बन दं बाहाय नायलाय बिराद बन दंखायो आजां गाजां मोनलांनाय मोनबा नायलाय सेस बन गोजा बियो ओरै नै थं ब्लेडखा आरो बन गोजा स्टक बेसेबां दंफां हाफायदों बाहाय GMC नि आन्दाराव सेस बावनो लाबोजोबो नै मुरामुरि अयथासार बन दंखायो आरो ना जि गेसाव मोना बे दैया नै दहाय आंनि गलांदों बे मुराया मोनसे बियार फेक्ट्रिनिफ्राय फैनाय बे दैया फिसानो लेथ्रा बिराद लेथ्राखा गेसाव मोनामखायो बिराद लेथ्रा बियार फेक्ट्रि थाबाथाय खाथियाव अफ्रि मोनामो खालि जाबाय नै जा गोबाव थाबथाबाय नांथानानै थाबाय थादों जि गिदिर गोलाव खानानै दंफाङा नांथानानै थाबाय ओमफ्राय दा दिनै बेनोसै सानसे डिउटिया 2:30 जाबाय दा 7टायावसो सुटि जागोन भुटान टाइम बेनो सानसे बेखौनो बोनांबाय दिनै मोजांसोबाव बियो माने एसे गोजान जायो किल'मिटारबो सिखारो माने दाखालिहाय किल'मिटार सिखारैनि बिराद प्रब्लेम जाबाय थादों गारिया थाव मोना जाबाय थादों आरो किल'मिटार फुरायाबा थाव मोना नालाय 60 किल'मिटार जानांगौ होमबासो 50 लिटार थाव मोनो आरो बेबायदि जानानै दा बिराद मोजां एसे गोजानबो जायोना टाइमाबो एसे थाङो बेनि थाखायनो मोजां आरो बाहाय फैनो बिदिब्ला लोगोफोर बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोननो आं आपडेट होफिनगोन बेसे गोबावनि उनाव ट्रान्सफार जायो नामा दाथ' सानबायानो जाबाय बे सानबैसे लाबावगौ आं आपडेट खालामगोन नोंथांमोननो खोन्थागोन सानबैसे लागोन ट्रान्सफार जानायाव आरो मा झामेला जाबावखो बिदिब्ला बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे जय बर' हारि